स' लोगोफोर आसा खालामो गासिबो मोजाङैनो दं। आं दिनै मोनसे माने फ्लिपकार्टनिफ्राय अर्डार खालामदोंमोन, बेखौनो ओरैनो थास्लायस्लाय मा खालामनो नंबाय। दा नोंसोरनि थाखाय मोनसे जाय सालायदों जाय सालाया मिथिगोन। दा जाय सालायनो मोनदों बे कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। नै आर के बर' भिडिअ'ग्राफार मामा सेल्फि स्टेक बियो। सोर सालायनो मोनदों सोर सालायनो मोनाखै आं फार्स्ट टाइम दिनैसो बेयाव मोनसे पिन दं, पिन मोनसे ओमफ्राय आरो नै वाव फार्स्ट टाइम भिडिअ खालामनो मोजां जायो। बानायफेरनो मोनाखै आङो, फार्स्ट टाइम अर्डार होनानै लाबोदों। बुस्थुआथ' मोजाङानो। बेयाव ब्लुटुथ रिमटबो मोनसे मोनफायो। दा माबायदि सालायनायनोसै लोगोफोर, नोंसोरबो मोजां मोनोबा बेयाव ओरै बारजायो ओमफ्राय आरो ओरै फिदिंजायो आरोना। बेयाव लाइट मोनसे दं, ब्लु बानायजायो ओमफ्राय आरो पावारबो होजायो आरोना। बरिया आरो नै बे लुज खालामनो हायो, माबानो हायो, बे फिदिंनो हायो। माबायदि भिडिअ लायो आरो आंथ' लाफेराखै, फार्स्ट टाइम। आरो मोनसे गिदिर दंबावो नै आसोला, नै बिसो फुरा दिनै बेखौनो खुलिनो नागिरदां, अर्डार हरदों। नै आर के बर' अर्डार होनाया मा दं बेयाव नायनोसै सामानखौ। स' लोगोफोर लगायनानै नायनां र' बेयाव फार्स्ट टाइम माबायदि जायो। माबायदि बास ओरै बोखानानै लानांगौ बेखौ। स' लोगोफोर अनलाइननि माबाखौ सामानखौ नायनोसै मा फैदों मा फैयाखै नायलांदो नोंसोरबो। बोखानोसै माबायदि खुलियो बेखौ खेब मारिजोबनायसै माथो। नै मा फैदों नायनोसै। नै बे लाइट गैला, बे जाहैबाय लाइट। ओमफ्राय बे जाहैबाय स्टेन्ड। स्टेन्डखौ नायनोसै। नै माबायदि लागाय बेखौलाय जेंला जेंलिसो माथो। स' लोगोफोर
नोंसोरो सोरबाफोर लादोंमोन नामा इदि बायदि लादोंबा कमेन्टआव हरबानो जाबाय माबायदि सालायनो मोजां नंगोन नङा मोजां नंगोन नङा लोगोफोर कमेन्टआव हरबानो जाबाय नोंसोरबो सोरबाफोर लाबाय बायदोंबा मारै जाखो बेलाय मारै थाबथालाबायखो सबखौथा बाद होदो बे मोनसेखौ नायनोसै माबायदि थाबथाबाय लाइट माबायदि बोखायो बेखौलाय लाइटआ आया मा दंमोन नैफोर जाबाय स्टेन्ड लाइटनि नै मारै लागायनांगौथाय आंबो मिथिया आरो बे जाबाय लाइटनि चार्जार नै लाइटआ माबायदि लागायथाय बेखौ अट'मेटिक नामाथाय ना मासे फिं दंलायोनो बेयाव पावार अफ अन दङ नैयाव अफ अन दा मोनसेयासो नै बे मोनसेया माबा थाबथाबाय बेयाव थाबथादों मोनसेया माबायदि लगायथाय माबायदि बानायगोनथाय बेखौ एसे नाख्रुबलाबायनांसिगोन गेद्दा जाबाय बुस्थुआ लाबोनायावनो एसे गेद्दा जाबाय गेद्दा जानानै हाबबाय आरोना हाबाय बास गुवार बानायनानैथ' मारै गुवार बानायगोन ब्रायथाय नै बेबायदिसो बुस्थुआ बेबायदि ओरै फज'नांगौ आरोना स' लोगोफोर इनि लाइटखौ मारै लागायथाय मामा हेन्डेलखौ हमनोनो हालां इनि लाइटखौ मारै लागायथाय मा स्टाइलनि लागायो बेखौ हमनोनो हालां माबायदि थागोन बेलाय ओरैसो थागोन ना ओरैसो थागोन मबाइलनि बेयो मबाइल खेबथाबग्रा बुस्थुखौसो हमनो हायाखै माबायदि लाखिगोनथाय बुस्थुआ ओरैसो
बेयावबो सोनो हाया बेयावबो सोनो हाया माबायदि सोगोन जाखोलाय बास बेबायदिसो ओमफ्राय बियो मुस्रियाव थासिगोन मारिसिगोन नङा होमबा दासो एसे आइडियाखौ मोनहांदा माबायदि मारनांगौ माबायदि मारिनाङा ओमफ्राय आरो बे सायाव थासिगोन आरोना बेखौ ओरै फदबनो हायो आरो ओरैबादि डेन्जार बुस्थु बियो ओरै सिदाबो बानायनो हायो ओरै गेटदाबो बानायनो हायो सब स्टाइल बानायनो हायो आरो माने बुस्थुआ बेबायदिसो आरो बेखौनो हमनानै मोनाखै माबायदि बानाय बास ओरै थासिगोन बास लोगोफोरनो बिदि लागायो बेखौ लाइटआ नै उल्थां फाल्थां बानायजोबनो हायो बे माने टाइट मारिग्रा दं टाइट मारिबाथाय गोरा थासिगोन आरोना ओमफ्राय एकदम चार्जार मोनसे दंबावो र' लागायनानै दिन्थिनि नोंसोरनो लोगोफोर नायलांबानो जाबाय मोजां नुगोन नङा बेखौ मबाइल चार्जाराव सोनोसै आरोना मबाइल चार्जाराव सोनोसै ओमफ्राय बेनिफ्राय बर्डआव लगायनोसै बास वाह बरिया नुखायो बाला लोगोफोर नै माबायदि नुयो ओरैबादि ओमफ्राय मबाइलखौ इयाव ओरैबादि इयाव लगायसिगोन आरोना बेखौ टाइट मारिनांगौ बेखौ टाइट मारियाबा जाया ओरै लानानै ओरै बानायजायो आरोना मा स्टाइलनि लानो आरो बेयाव फिदिंग्रा दंखायो आरो मबाइलफोरखौ माबायदि स्टाइलनि बहायनो बिदि आरो बेलेग बेलेग लाइट बानायजायो पावार नै बेलेग मडेलनि जालायबाय बियो नै गोमो बेलेग स्टाइलनि नै आरो बे बेलेग स्टाइलनि जालायबाय नै लो पावार बियो नै एसे भिडिअ लाबोबाय दे बिदिबा लोगोफोर बाय